खुलुमबाय, आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी। नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गुरै हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि फुंबिलि रादाब इउटुब चेनेलाव बरायनाय बावहरबाय। दिनै 21 मार्च 2021 मायथाइ। नोंथांमोननि थाखाय आं दिनै आरोबाव माखासे गोदान रादाब लाना फैदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बर' हारिनि जोहोलाव डक्टर नाब्ला रन्जन दैमारी एनडिबिनि फाउन्डार, जाय दा बिथाङा जेलाव दङ, बिथांनि जिउ जारिमिननि सायाव, जेराव नोंथांमोना बिथांनि जोनोमनिफ्राय लानानै गासै जिउ जारिमिनखौ मिथि मोनगोन। सिफुं रादाब इउटुब चेनेलआ बिथांनि जिउ जारिमिननि सायाव भिडिअ हगारनाय जादों। 30 नं क'क्राझार एसटि बिधान सभा बियाबाव प्रमिला रानीखौ देरहासार खालामनो थाखाय बिपिएफ दोलोआ क'क्राझाराव फोसावदिं मेल खुंफुंदों। बिजेपिआ सरकार दानो हानाया गोरलै नङा होनना बुङो आरो बिसायख'थिनि गिबि खोलोबआव बिपिएफ दोलोआ 23 मासिनि गाहायाव मोना होनना हाग्रामा महिलारिआ बुङो आरो हिमन्तखौ गावनि जुनियर होनना बुङो। हाग्रामानो हिमन्तआ गावनि बाय'डाटाखौ होनानैसो कंग्रेसआव मन्थ्रि जादों होनना बुङो आरो पुलिस बिफानआ हाग्रामानि हेलिकप्टारखौ लेन्डिं खालामनो पारमिसन होआखै होनना बुंबावो। नाथाय माब्लाबाबो गुबुन जायगाफोराव बेबादि नुवाखै होनना बुङो आरो बेयाव राजखान्थिनि खैसार थानो हागौ होनना बुंबावो। बिजेपि दोलोआ आरोबाव फिन खेबसेबाव सरकाराव फैनो थाखाय नाजाथाबनायखौ नुनो मोन्दों। बे समावनो बिजेपि दोलोनि जानानै मिरुनि गोहोगोरा भारतनि गिबि मन्थ्रि नरेन्द्र मदिआ आसामाव हाबफैनाय नुनो मोन्दों। आसामनि साबुआ हालामाव मदि बिथाङा मेलाव कंग्रेसनि फारसे सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। एनडिए सरकारा 5 बोसोराव मावनानै जौगाहोनाय आसामखौ कंग्रेसआ जाख्ल'नो नागिरदों होनना बुङो। लोगोसे कंग्रेसआ आसामाव सरकाराव थानाय समाव आसामनि थागिबिफोर हानि मोनथायनि सायाव जेबो हाबा मावाखै होनना बुङो। बेराफारसेथिं एनडिए सरकारा 3 लाख हा लेखा आसामनि थागिबिफोरनो होबाय होनना बुङो। दिल्लीनि रायजो सरकारा न' रेशन हैनाय थांखि लादोंमोन, जायखौ मुख्यमंत्री घर घर राशन योजना मुं दोननाय जादोंमोन। नाथाय मिरु सरकारा बे योजनानि सायाव हेंथा होनायखौ नुनानै दिल्लीनि अरविंद केजरीवाल गाहाय मन्थ्रि बिथाङा योजनानि मुंखौ बोखारना होबाय। बिथाङा बुङो, रायजो सरकारा गासैबो खामानिखौ मावगोन, नाथाय मुंखौ मिरु सरकारनि खालामगोन होनना बुङो। बिथाङा बुंबावो दि जों मुं लानो एबा बाखनायजानो खामानि मावाखै। गासैबो बिबानखौ रायजो सरकारा लागोन आरो मुंखौ मिरु सरकारनो होगोन होनना बुङो। मुम्बाइआव कर'ना भाइरासनि बांनायखौ नोजोर होनानै बिएमसिआ मुम्बाइआव गोदान आयेन फोसावदों। बिएमसिनि आयेन बायदियै शपिं मल, रेलवे स्टेशन, बास स्टेशन, बाजार, सरकारि मावख', बिहिर जायगाफोराव थागिबिफोरनि गनायनाय गैयालासेनो रेन्डम एन्टिजेन आनजाद लानाय जागोन। जुदि सोरबाया माना खालामोब्ला बेनि फारसे एफआइआर होनाय जागोन होनना मिथिहोयो। बेनि अनगा समाजारि हाबा, धोरोमारि फोरबो, हाबा बायदिफोराव 50 नि बारा सुबुं आरो मानसि थैनाय हाबाफारिफोराव 20 नि बारा सुबुं थानो मोननाय नङा। कंग्रेसनि सिगांनि मासिगिरि राहुल गान्धीआ आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सुनिबारखालि दोलोनि फोसाव बिलाइ दिहुनदों, जेराव कंग्रेस सरकारा मोन 5 खोथा होदों। जेराव कंग्रेस सरकारा सरकाराव फैयोब्ला 200 इउनिट बेसेन गैयालासे दानफ्रोमबो मोब्लिब होगोन, साहा बिलाइ खाग्राफोरनो 365 हाजिरा खालामना होगोन आरो साफ्रोमबो नखर बेंगिरि आइजोफोरनो दान मोनफ्रामबो 2000 रां होनायनि खोथा होदों। लोगोसे सिएएखौ
फिथाइ गैयै खालामगोन आरो 5 लाख सरखारि साख्रि होगोन होनना खोथा होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों होनना। आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो हागोन। गोजोन्थों।